रायजोफोरनो मा फोरमायहरो? दुलाराय बर' फरायसा आफादनि जा गुलाघाट जिल्ला कमिटि, बेनि 40थि बोसोरसालिया जथुमाया मैयानिफ्राय बे रंजालि नगर जयन्तिपुराव सानथामनि हाबाफारिजों जागासिनो दङ। बेनि दिनै नैथि सान। नैथि सानाव आङो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा मोनसे बाहाय गायसननायनि मोनसे राहा खालामना होदोंमोन। मानो होनोब्ला आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव आंबो सासे मावथिमोन। 1989 मायथाइयाव जोङो बेहाय गिबि दुलाराय बर' फरायसा आफादा बे दख'रायाव जोनोम जादोंमोन आरो बेयाव आङो मोनसे बिबानगिरि हिसाबै दंमोन। बेनिफ्रायनो जों बड'फानि खोथाखौ मिथियोमोन। बड'फाखौ आङो मोगथाङाव बिदि लोगो मोननायनि बरादा आंहा जायाखैमोन। अब्लाबो जेब्ला बिथाङा रुंसारि जाबाय, मुंख्लं जालांबाय, बेनि उननि समनिफ्रायनो बिथांनि सान्थौ, बिथांनि मावनाय सानस्रिनि सायाव जोंहा मोन्थिनो लुबैनाया बिराद हांखुर जाबाय थादोंमोन। आरो बिदिनो जों जेसेखिनिखौ हायो गुबुन गुबुन बिजोंनि गेजेरजों मिन्थिनो जों नाजादोंमोन। आरो बै समनिफ्रायनो जोंनि बे जिहेथु धनसिरि साब डिभिजननि बा गुलाघाट जिल्लानि उरियामखाट रेंमा ओनसोल, बे ओनसोला आसाम नागालेण्ड सिमाजों नांजाबनाय मोनसे जायगा। आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा बुंनो थाङोब्ला बै समाव बड'लेण्ड सोमावसारग्रा बेयो मोनसे हान्जा, बेयो माने सिंनि हान्जा, हाथियार लाग्रा हान्जा, बिदि नोजोरजों गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्राबो सानोमोन। आरो बेयाव गाहायै निउट्रेल फर्स हिसाबै जिथु आसाम नागालेण्ड बर्डाराव CRPF बा आसाम राइफल्स दङमोन बा पुलिस, मिलिटारि, बिथांमोनाबो बे नोजोरजों नायोमोन। बेनि थाखायनो जोङो एबसुखौ दैदेननो गोबां खस्थ' जायोमोन। अब्लाबो जोङो बड'फाया जेब्ला मुंख्लं जालांबाय बा रुंसारि जालांबाय, बेनि उननि समनिफ्रायनो जिथु 1 मे बिथांनि थैनाय सानखौ जोङो बे ओनसोलाव माने खुंनो नाजाबोबाय थादोंमोन। बेनिफ्रायनो आंनि मोनसे सिमां दंमोन, आंनि गोसोनि साननाय दंमोन जे बड'फानि मुसुखाखौ जों बे उरियामखाट रेंमा ओनसोलनि रंजालि नगराव गाहाय थावनियाव जों बोरै गायसननो हायो। नाथाय गोबां नाजानायनि गेजेरजों, साननायनि गेजेरजों मोगथां महर होनो हायाखैमोन। दा आङो बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइनि सासे मावफुं सोद्रोमा जानानै आंनि गोसोआ बेनि सायाव मोनसे हांखुर जाबोबोदों जे लुबैनाय फैबोदों, बड'फानि मुसुखाखौ आं जेरैखि जाया मानो बेयाव गायसननांगौ। आरो बे गुलाघाट जिल्ला एबसुनि 40थि बोसोरसालिया जथुमाजोंनो आं लोब्बा लानानै मोनसे जारिमिनारि सान जानानै थाथों होननानै आं बेखौ गायसनदों। आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा जिहेथु बे फरायसा आफादनि थान्दै मेलाव अबजारभार हिसाबै बिथाङा नुजाफैखागोन, जेब्ला बिथांनि आखाइजोंनो बेखेवनायनि बाथ्राखौ आं सानदोंमोन। बिदिनो जिल्ला आफादजों रायलायनानै दिनै बिथांखौ बेखेवना होनाय जाबाय। आरो बेनि थाखाय आंनि गोसोनि बा जोंनि आंनि जिउआव साननाय मोनसे सिमाङा फिसाब्लाबो दिनै मोगथां महर मोनबोबाय होननानै आं गावखौनो बुंना लानो लुबैयो। आरो बेनि लोगोसे आङो खोथा होदों, आं गोसोआव सानबोनाय दङ जे बर' कसारि गाव हायुङारि खुंथायावबो आं बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां चिफ बा जोंनि काउन्सिल जथुमायाव आं रायलायदों। जोंनि BKWC बा बर' कसारि गाव हायुङारि खुंथाइनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि मिरु थावनिफोराव जों बड'फानि मुसुखा गायसननायनि जोङो मोनसे थांखि लानो नांगौ होननानै। आरो बे थांखिया निस्सय महर मोनगोन। आरो अब्लाबो आङो दाबो सानबोनाय दङ। बेनि थाखायनो धनस्रि हालामाव थानाय धुपगुरियाव जिथु नामबर आन्सलिक एबसुनि गाहाय मावख' दङ, आं बाहाय देग्लाय बिथांमोननि मावख'खौ बर' कसारि गावहायारि खुंथाइनि अनसुंथाइजों लुनानै होगोन। बेनि लोगोसे बे बड'फानि मुसुखाखौबो आं बाहाय मोनसे गायसननायनि बाथ्राखौ आं सानदों, बेखौ आं मावफुंगोन। अब्ला आंनि मोनसे आरो सिमाङा आवगायबावगोन होननानै आं सानदों। बिदिनो गुबुन गुबुन समफोरावबो बिथांनि सानसु सानस्रिखौ जोंनि गोदान जोलैया जाहाथे मिथिनो लुबैनाय फैयो, मिथिनो हायो। जोङो मालाबा लेखा फरायनानै, मालाबा बबेबा मिडियाफोराव नायनानै जोङो मिथिनो थायोब्लाबो आं सानो बाहायलु भाबै प्रेक्टिकेलि जुदि बे मुवाफोरखौ नुयोब्ला, खाथियाव मोनदाङोब्ला, आं सानो गोसोआ लुबैनाया बारा फैयो आरो मिथिसिननाया गोरलै जायो होननानै आं सानो। बेनिखायनो जों बिजाब फरायनाय, बबेनिफ्रायबा मिथिनायनि अनगायैबो, सोरनिबा बिबुंथिनिफ्राय मिथिनायनि अनगायैबो मुसुखाया थाथारोब्ला जों सानो बेनि जायगानि मानसिफ्रा, साधारन मानसिफ्राबो, सरासनस्रा सुबुङाबो गोसोआव सोंनाय फैगोन, बे आसलथे मा, मानि थाखाय बिथांखौ फुजिसिनो, मानि थाखाय बे मुसुखाखौ नांगौ जायो। बेफोर सोंथिया फैयोब्ला बेनि माने मिथिनायाव बा धोरोमनि बुंफोरथिया बा मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मिथिनो हागोन होननानै गोरलैयै आं मिथियो, सानो। आं आसा खालामो बड'फानि। सान्थौ सानस्रिखौ जों जायफोरा इयुन जोलै बा जों दिनै दङ गुबुन गुबुन बिबानाव, बयबो बिथांनि साननायफोरखौ मोगथां महर होनो, थालांनाय खामानिफोरखौ मावनो जोङो बयबो खौसे जानो नांगोन। बेनि थाखाय आं बयखौबो खावलायनाय थाबाय।